जेसेबां माने भेन्सार फरायसालिफोर दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि मोनसे एकर्डआव दफा दं होनना बुंदों खिन्थु दिनै 3 बोसोर खावसे जानानै बाग्लायनानै थांनायनि उनावबो बे दफाखौ आसाम गभर्नमेन्ट भारत गभर्नमेन्टखौ नारसिननानै मानो मावफुंहोनो हानाय जायाखै गोबां जोंनि गेजेराव बेवहाय हाजार एलपि स्कुल एमइ स्कुल हाई स्कुल कलेजफोर दङ भेन्सार जानानै जायफ्रा प्रभिन्सियेलाइज खालामनायनि माखासे क्राइटेरियाफोर अलरेडि फुलफिल खालामबाय आरो आंथ' बुंनो सानो एकर्डनि गेजेरजों प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे कमिटमेन्ट बेवहाय खुनु क्राइटेरिया बा कन्डिशननि फुलफिल खालामनांगौनि दरकार गैया बेखौ एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ जेसेबां भेन्सार स्कुलफोर दङ जेसेबां भेन्सार कलेजफोर दङ प्रभिन्सियेलाइज जानांगौ नेपालपारा बड'फा एमइ स्कुलाव गासै मोननै मिडियाम दङ मोनसे बर' मिडियाम आरो मोनसेया जाबाय असमिया मिडियाम आरो बे नेपालपारा बड'फा एमइ स्कुला जोंनि गोग्लैसोनाय माखासे बे ओनसोलनि जायफोर आइ आफा रायजो राजाफोर दङ गरिब गुन्द्रा जायफ्रा हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा बिथांमोननि न'खरनि गथ' गथायफ्रा बे एमइ स्कुलावनो गोदोनिफ्राय फरायबोदों दासिमबो फरायगासिनो दं आरो बेनिफ्राय जायफ्रा बे एमइ स्कुलाव फरायनानै पास जाबाय बिसोरनो गोजान माखासे हाई स्कुल कलेजफ्राव फरायनानै दिनै बे ओनसोलाव गोबां माखासे मोजां फरायसाफोर ओंखारलांबाय खिन्थु दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय बे एमइ स्कुलनि जे न'नि अबस्था बे माने बिराद गाज्रि जोबोद दुखुनांथाव दासिम बेवहाय आंनि बेवहाय नायदिंफैनायनि गेजेराव बयनिख्रुइबो गाज्रिसिन अबस्थानि मोनसे एमइ स्कुल हिसाबै बिथांमोननि न'खौनो आं नुदों आरो बेवहाय खिन्थु मोनसे खोथाखौ जोंनि स्कुलनि हेडमास्टार बिथाङा बुंदों जे 2017-18 फाइनान्सियेल इयाराव गासै 4,80,000नि मा होनो एमएसडिपि फान्डआव मोनसे बिथांमोनहा बिल्डिं न' क्लासरुम लुनायनि नामाव मोनदोंमोन बेनि गेजेराव 2,40,000 थाखाखौ जाय ठिकादारा मावदोंमोन बिथाङा मोनबाय होनना बुंदों आरो 2,40,000 थाखाजों दिनै बेखिनि माखासे न'खौ बे आद्रा थानाय न'खौ बिथाङा लुना गालांबाय आरो माखासे 2,40,000 थाखा जे मोनबावनांगौ बेखौ मोनैनि थाखाय बे न'खौ लुग्रा ठिकादारा दासिम लुनानै कमप्लिट खालामनानै होयैयाव जोंनि फरायसाफ्रा बेवहाय क्लास लानायनि बेलायाव जोबोद खस्थ' मोनगासिनो दं बिल्डिंनि आंखाल जानायाव आरो फोरोंगिरिफ्रा दिनै आंखौ बिथांमोनहा खावलायदों जे थाबैनो जाहाथे सरकारनिफ्राय बे फान्डखौ गासैखौबो रिलिज खालामनानै बिल्डिं लुफुंनायाव जाहाथे सरकारा मदद खालामो बेनि थाखाय सरकारजों सावरायनो थाखाय बिथांमोनहा आंखौ खावलायदों आङो बेनिफ्राय थांफिननानै थाबैनो जोंनि क'क्राझार जिल्लानि डिसिआ जिहेतु एमएसडिपि फान्ड इउटिलाइज खालामनायनि अथ'रिटि गतिके आङो बिथांजों रायलायगोन आरो बिथांनिफ्राय गासैबो मा खारनाव दासिम बे फान्डआ रिलिज जानाय जायाखै फान्डखौ मानो आद्रा खालामनाय जादों एफा बोसोर थांनायनि उनावबो स्कुल नङा मानो दासिमबो आबुङै लुफुंजानाय जायाखै बेनि गासैबो जाहोनफोरखौ आङो बिथांनिफ्राय खोनासंनानै लागोन आरो बिथांनि फारसेनिफ्राय थाबैनो बे स्कुलखौ लुफुंनायाव जेसेबांखिनि थाखा आद्रा दङ रिलिज खालामनांगौ बे रिलिज खालामनाय थाखाया जुदि बिथांनि आखायाव दंफैयोबा थाबैनो रिलिज खालामनानै जाहाथे होयो आं बेखौबो खावलायगोन आरो बेनि उनाव जुदि बिथांनि आखायाव गैयाबा बेखौ आसाम गभर्नमेन्टनि जोंहा दा माइनरिटि डेभेलपमेन्ट जिथु मोनसे डिपार्टमेन्ट दङ बे डिपार्टमेन्टनि मन्थ्रि मानगोनां चन्द्रमन पाटवारी आं बिथांजों रायलायनानै बे फरायसालि लुफुंनायनि आद्रा थानाय रां बेखौ सरकारनिफ्राय दिहुनना हरनायाव मा खारनाव दासिमबो बिथांमोनहा मावफुंनो हानाय जायाखै मानो आद्रा दङ बे जिनिसखौ आं बिथांनिफ्राय सोंनानै लागोन आरो बिथांखौ थाबैनो थाखाखौ रिलिज खालामहरनो थाखाय आं खावलायगोन आरो बिनि उनाव आङो बे माने नेपालपारा बड'फा एमइ स्कुलनि नामाव निजा बबियाखै आंनि बबेबा मोनसे फान्डनिफ्राय आं सिगांनिफ्रायनो खोथा होबोदों बे स्कुलाव माबा मोनसे आंनिफ्राय बिल्डिं लुनायनि नामावनो होन बा बाउन्डारि वाल लुनायनि नामावनो होन आं जिखुनु मोनसे आंनि बिथिंनिफ्राय बाव सेंसन होनायनि बाथ्राखौ सिगांनिफ्राय बुंबोदों आरो बेखौ आङो दा दिनै फैनानै आरोबाव बांसिनै एखेबारे अनुभब खालामदों बेखायनो आङो थाबैनो बे स्कुलनि जे माखासे आंखालफोर बेखौ आबुं खालामना होनो थाखाय माखासे राहा लामाखौ लासिगोन बर' मिडियाम थैलांनो हमनायनि गोबां खारनफोर दङ एक नम्बर खारना जाबाय जोंनि बर' मिडियाम फरायसालिफ्रा बर'फोर जेराव दङ बेफोर बिथरुवा ओनसोलफ्राव गामि सिं ओनसोलफ्राव दङ जोंनि बिदा फंबायफ्रा जेराव फरायसालि गैयामोन बेफोर जायगाफ्राव गावनो रायजो राजाफोरनि मददजों फरायसालि गायसननानै बेफोर जायगायाव जोंनि फिसा फिसौ गथ' गथाय फंबाय बिनानावफोरखौ फोरोंबोदों शिक्षा होबोदों आरो बेनिफ्राय गोबां जोंनि बर' फरायसाफ्रा प्राइभेट जेखौ होनो भेन्सार स्कुल बे भेन्सार स्कुलाव फरायनानै गुबुन फरायसालिफ्राव फरायहैनाय गिदिर मानसि जानाय बिनि गोबां जाहोनफोर उदाहरनफोर दङ खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया जाबाय जे फरायसालिखौ गायसननो पारमिसन होनायनि उनाव
बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेलायाव आसाम गभर्नमेन्टआ जेरैबायदि माखासे गाफिलिटि खालामो बिथांमोनहा जे मोनसे गोहैलो खालामो प्रभिन्सियेलाइज खालामालासे भेन्सार हिसाबैनो गारसोनानै दोनबाय थानायनि बेलायाव दिनै जोंनि गोबां जायफोर गायसनगिरि फोरोंगिरिफोर बिथांमोनहा साख्रि जायालासेनो रिटायारमेन्टआव भेन्सारावनो रिटायारमेन्टआव थांनो गोनां जानाय बेबायदि गोबां माखासे उदाहरनफोर दङ आरो बेबायदि भेन्सार स्कुलाव दिनैहाय फोरोंगिरिफ्रा फरायसाफोरखौ जेसेबां गोसो मोदोम जिउ होनानै फोरोंनांगौ बेबायदि गोसोनि बोलो गैयैयाव बेफोर फरायसालिफ्राव बिमा बिफाफ्रा मालाबा फोरोंनायनि फारसे बिथांमोनहा गोसो बायनानै गुबुन गुबुन गोजान गोजान जायगायावहाय बे स्कुलखौ नागारनानै फोरोंहैनाय बर्डिंआव दोननाय हस्टेलाव दोननाय प्राइभेट स्कुलाव हगारनाय बेफोरबायदि जादों आरो बे खारनावनो दिनैहाय जोंनि बर' मिडियाम स्कुलफ्रा लासै लासैहाय लोरबां जाबोदों फारसेथिं दा जायगा खाथि खालायावनो गोबां माखासे जोंनि प्राइभेट इन्सटिटिउसनफोर अनेक जाबाय बा दिनै इउन एकाडेमि दं लाइमोन सोरां दं बबेबा जायगायाव अनेक बेबायदि माखासे बर' मिडियामनिनो प्राइभेट स्कुलफोर गायसनबाय खाथि खालायाव गोबां माखासे मिशन इंलिश मिडियाम स्कुलफोर जाबाय आरो प्राइभेटलि माखासे इंलिश मिडियाम स्कुलफोर जाबाय बिथुरा ओनसोलावनो बेफोरबायदि खारनावबो गावनि गथ' गथायफोरखौ एखेबारे गोरों गोरा मोजांसिन खालामनांगौआव आथिखालनि बे बादायनायनि जुगाव जाफुंसार साफा फरायसा जानांगौनि थाखाय भबिष्यत जिबना जाहाथे गोग्गो आरो गोख्रों जायो बेखौ नोजोर होनानै गार्जेनफ्रा बिमा बिफाफ्रा बेफोर प्राइभेट इन्सटिटिउसनफ्राव फोरोंहैनायनि खारनावबो जोंनि फरायसालिफोरनि अबस्थाया सात्र साथ्रि गैयै जालांनाया बेफोराव जादों आरो बेनि थाखाय दिनै गभर्नमेन्टआबो जिहेतु एलाउ खालामदों माने मेसिभ प्राइभेटाइजेसन अफ एडुकेसनेल इन्सटिटिउसन बेखौ जिहेतु एलाउ खालामदों बे हिसाबै दिनै जोङो खुनु प्राइभेट इन्सटिटिउसन बा स्कुलफोर खुलिनायखौ रावखौबो होबथानोबो हाया बाधा होनोबो हाया बे खारनावनो दिनै बयबो कम्पिटिसनाव ओंखारलांबाय आरो बे कम्पिटिसननि माने माबा हिसाबैनो मोनसे लामा लानाय हिसाबै जोंनि सरकारि स्कुलफोरखौ नागारनानै प्राइभेट फरायसालिफ्राव थांनाया बेयाव जादों आरो मोनसे खोथाखौ दिनै आं खावलायगोन जोंहा बिटिआर सुक्ति खालामनानै फैग्रा जायफोर दैदेनगिरि बिथांमोनहा बुंबाय थादों 6.3 बेनि गेजेरजों जेसेबां माने भेन्सार फरायसालिफोर दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि मोनसे एकर्डआव दफा दं होनना बुंदों खिन्थु दिनै 3 बोसोर खावसे जानानै